Hi guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। So दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। So बेवहाय आङो नोंथांमोननो माबोरै फ्लाइट मोडआवबो जोङो इन्टारनेटखौ इउज खालामनो हायो, डेटाखौ इउज खालामनो हायो बेखौ बे भिडिअआव खोन्थागोन। So मानो होनबा जोङो गेम गेलेनाय समाव सोरनिबा फन फैयो, जों डिस्टार्ब जायो, थैयाबाबो जों थैनांगौ जायो, बायदिसिना आर्जेन्ट खामानिफोर मावनाय समाव जोंनियाव फनफोर फैयोब्ला जोङो डिस्टार्ब मोनो। So बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोदों। So भिडिअखौ नाय। So बेनि थाखाय जों फार्स्टआवनो जोंनि फनखौ फ्लाइट मोडआव दोननो नांगोन। फ्लाइट मोडखौ अन खालामनानै ला। आं दा फ्लाइट मोडआव थुबाय। बेनि उनाव नोंथांमोना डायल पेडआव थांनानै मोनसे नाम्बारखौ डायल खालामनांगोन। So आंनि फना दा फ्लाइट मोड जाबाय। So आं दा डायल पेडआव फैबाय। बेयाव नोंसोर थुनांगोन मा स्टार हेस 4636 हेस स्टार हेस बेनि उनाव स्टारखौ थुबाव। स्टारखौ थुनाय लोगो लोगो मोनसे पेज ओंखारगोन। नाय बेयाव गासिबो नोंनि माबाफोरा ओंखारजोबगोन। बेयाव दा जोङो नै मोनसे अपसन नुदोंना मबाइल रेडिअ पावार, बेयो अफ जानानै दङ। जों बेखौ अन खालामनांगोन। बे मबाइल रेडिअ पावारखौ जों अन खालामबाय। दानिया गाहायाव नुदोंना मर अपसन नुदोंना गाहायाव, बेयाव नोंसोरो क्लिक खालाम। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो एनेबल डाटा कानेक्सन ओंखारगोन। बेयाव नोंसोरो थुनानै हो। बेखौ थुनाय लोगो लोगो जोंनि इन्टारनेटआ स्टार्ट जाफिनबाय। नायदो बै गोजौ खनायाव नाय लेफ्ट साइडखि मोनसे सिनायखादों आरो बेयावबो नाय डेटा सार्भिसा कानेक्टेड जाबाय। स' जोंनि इन्टारनेटआ कानेक्टेड जाबाय। जों इउज खालामनो हासिगोन। फ्लाइट मोडसो जोंनियाव, थेवबो जों इन्टारनेटखौ इउज खालामनो हासिगोन। जोंनियाव दायो फन फैला, मेसेज फैला, डाइरेक्ट मेसेजफोरा। स' नायदो आं नोंसोरनो ब्राउजार मोनसे खुलिना देखायगोन। इन्टारनेटआ नै सोलिबाय। दासिमबो जोंनिया फ्लाइट मोडआवनो दङ मबाइला। नाय आइ खनायाव नाय नोंसोरनि दा नुवाखैथाय फ्लाइट मोडआवनो दङ, थेवबो जोंनिया इन्टारनेटआ चालु जाबाय। स' बेफोरबायदि खालामनानै जोङो इन्टारनेटखौ इउज खालामनो हायो। बेफोराव होनबा जोंनिया गेमफोर बायदिसिना गेलेनायाव जोंना डिस्टार्ब जाला, फनफोर फैनाया बन्द जाबाय। स' बाहेरनिफ्राय एसे साउन्ड माबा फैनो हागौ, नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। साउन्ड क्वालिटिया बारा मोजां जायाखै जानो हागौ। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लोगोफोरजोंबो शेयार खालामनो दाबाव। स' गोजोन्थों।